जोंनि बे एक्स भलुन्टियार फर्सनि अफिसाव नोंथांमोनखौ हांख्रायनानै लाबोनायलाय नोंथांमोना नुजाफैबाय। नोंथांमोन मिडियानि सिम जोंनि एक्स भलुन्टियार फर्सनिफ्राय साबायखर थाबाय। जाय हक जोङो दाखालिनो 21 जुलाइ खालिनो जोङो दिल्लीयाव डेलिगेसन हिसाबै थांदोंमोन। जों बेयाव मोनथाम आफादजों थांनाय जादों। अल बड' एक्स भलुन्टियार फर्स, बेनिफ्राय अल इन्डिया बड' नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुड, बेनिफ्राय इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम। बे मोनथाम संगठनजों ज' जानानै जोङो नै दाख्लै 31 जुलाइ खालि जोङो गभर्नमेन्टनि इउनियन ल' मिनिस्टार बिथां राम मेघवालखौ बिथांनि चेम्बारावनो लोगो मोनदों फुंनि 9:30 आरो बिथांनो जों मेम'रेन्डाम होनाय जादों। बे मेम'रेन्डामाव जोङो बर'फोरनो जे गोदोनिफ्रायनो जुग जुग बोसोरजों बर'फ्रा बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय आन्दलन खालामबोदों। बे आन्दलननि जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायनि जोंनि बे सेकेन्ड फेज आन्दलन, बे सेकेन्ड फेज आन्दलनाव जोङो सेपारेट स्टेटनि थाखाय बिथांनो आखाइजों आखाइ लाइजाम होनाय जादों, मेम'रेन्डामबो होनाय जादों। आरो बिथाङा जोंनो एसुरेन्स होदों। जों बिथांखौ बुंदों नोंथाङा थाबैनो बर' समस्यानि थाखाय, बर'फोरनि प्रब्लेमनि थाखाय जिथु जों बड'लेण्ड डिमान्ड होदों, बे बड'लेण्ड इस्युनि सायाव थाबैनो नोंथाङा हम मिनिस्टार आरो प्राइम मिनिस्टारखौ खावलायनानै ट्रिपार्टाइट टकनि थाखाय नोंथाङा जोंनो मोनसे परिबेस खालामना होनांगौ। बिथाङा जथेस्थ' रेसपन्स होदों जोंनि बाथ्राखौ। आरो दा जोंनि डेलिगेसननिफ्राय मेम्बार सानैसो हजोंहाय दिल्लीयाव दंबावो। जों गाबोन समफोरनो माबा मोनसे, जोंथ' आसा खालामदों मोनसे पजिटिभ रिजाल्ट मोनगोन होननानै आरोखि। जाय हक जोंनि डेभेलपमेन्टआ बेखिनियानो। जोङो एक्स बड' भलुन्टियार फर्सनि गासैबो मावथि आरो जोंनो जायफोर अनसुंथाइ रां हरदों बिथांमोननि जिउ देहा सोलेर आरो न'खरा जाहाथे गोजोनै सान्थियै थायो, बिनि थाखाय आं बिथांमोननिसिमबो इसोरनि सायाव आर'ज गाबनानै आं गासैबो बर' माहारिनि थाखाय जोङो जोंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरदों। आरो बे डिमान्डआव जोंहा दङ नाम्बार 1आव संकसनिफ्राय सदियासिम, बुरलुंबुथुरनि साहा लानानै गंगार हाजोसिम बे गासैबो माबाखौ लानानै जोङो 1 नाम्बाराव बड'लेण्ड स्टेटनि थाखाय डिमान्ड होदों। आरो नैथियाव दङ कार्बि आंलंनि बर'फोरखौ ST हिल्स हिसाबै मर्यादा होनांगौ। 3 नम्बराव दङ बर'फोरनो थाखाय केन्द्र सरकारा मोनसे आलादा बड' रेजिमेन्ट खुलिना होनांगौ। बेनिफ्राय 4 नम्बराव दङ बुहुमनि बर' जेरावखि थाया मानो बे बर'फोरनि थाखाय केन्द्र सरकारा बर'फोरखौ रैखाथि होनांगौ। बेखिनि मोनब्रै डिमान्डखौ लानानै जोङो मेम'रेन्डामखौ होनाय जादों। आरो मेम'रेन्डामखौ जों सिगाङावबो डिसेम्बर मासाव होनाय जादों। आरो नै दाख्लै एप्रिल मेआवबो मोनसे होनाय जादों। ओमफ्राय जोङो नै थांनाय साननै सिगां 31आवबो बे सेपारेट स्टेटनि थाखाय जोङो मेम'रेन्डामखौ होनाय जादों। आरो जथेस्थ' जोङो डेभेलप जादों। जों जथेस्थ' आसा बायदि। बेनिखायनो उननि बेलाफ्राव रायजो राजाया मिथिगोन जे एक्स भलुन्टियार फर्सआ हारिनि थाखाय मा मावनो थांदों। बे रिपर्टखौ नोंथांमोननि थ्रुयैनो, डेभेलपमेन्टखौ नोंथांमोननि थ्रुयै जों रायजो राजानो फोरमायहरबाय थागोन आरो खिन्थाहरबाय थागोन। नमस्कार, गोजोन्थों। प्रणाम करता हूँ। अरुण जी, आप इनको सबको ज्ञान दे देते तो ठीक है। ओके, थैंक यू। ये कुछ लोग ले विनर को निहाले बात में लोग जाएंगे। ये लीडर